नै आंना खुसेंग्राया लोगोफोर मोखां खोबथेलायनायथार जामाव जुमाव दारि जुमाव हाय गाइस खुलुमबाय आंनि बे मदननि ब्लग सबाय खेबसे खुलुमहरनाय जालायबाय गोसो गोथारै अननाय आरो सिबिनाय जासिहरबाय बयनिसिमबो आसा खालामो नोंथांमोना इसोरनि अननायाव मोजाङै दं आंबो ट्राइ इसोरनि अननायाव मोजाङै दं दा ओमफ्राय नै ड्रेसाथ' जानला मोनला जाब्बा जुब्बा गावबा देलायनो रोङा बिनि भिडिअ'लाय मा नायजानो बेबायदि दासान लोगोफोरा हास्लाबला सानाव बिराद गेलेदोंमोन नालाय बेनिखायनो नै आङो जाब्बा जुब्बा नै बाथि होनांगौ ओमफ्राय बाथिखौ आङो फुङावनो होखादोंमोन नालाय न'निखौबो ओमफ्राय दा ट्राइ थाव होबाय ओमफ्राय नै बाहेरायाव सावनांगौ ना बेनिखायनो आं जाब्बा जुब्बा जेखौ मोन्दों बेखौ गानलाबायबाय सनाफोर भिडिअ'खौ जागायनो सिगां नोंथांमोनखौ मोनसे खावलायनाय जाय आंनि बे मदन ब्लग सखौ दाबो साबसक्राइब खालायाखै अननानै प्लिज साबसक्राइब खालामना हो आरो लाइक खालाय शेयार खालाय कमेन्ट खालाय लोगोफोर शेयारखौनो खालायथारा गावसोर सनाफोरा ओमफ्राय दाबो शेयारानो गैया आंना मालायना भिडिअ मोनसे हरबानो शेयार जानानै भिडिअफोर माबा भिउसफ्रानो हाइ फैयो आंना दाबो शेयारखौनो खालामना होआना रावबो गैयानो आङो लाइ बोरैबा दुखु मोनलायलांहाय सनाफोर ओमफ्राय आङो दा माबाखौहाय अरखौ होनोसै सनाफोर ओमफ्राय आङो दा नोंथांमोननो देखायलांनो हासिगौ सनाफोर ओमफ्राय आङो थफा बेबायदिबा आङो न'निखौ देखायग्रोनोसै बेनिफ्राय नैबे हेपि दिवालीनि बाहेरायाव सावनायखौ देखायनोसै सनाफोर थ' बिदिब्ला न'निखौनो आंना माबायदि जाब्बा जुब्बासो दै न'नियानो एखेबारे गरिब जिबन मा खालायनो जाब्बा जुब्बा सिबिलाबायथारदों आं खुलुमलाबायथारो दे लोगोफोर थ' बिदिब्ला आंजों फैफाबाय था सनाफोर नै बेलाय आङो फुङावनो होनाय नालाय बिबारफ्रा रानग्लुंजोब्बाय ओमफ्रायहाय नैहाय गाइखेर गय फाथै सानावनो होनाय नालाय ओमफ्राय रानग्लुंजोब्बाय नै सनाफोर माबायदि नै आं गरिब जिबन माबायदि आंनि सिबिनाय खुलुमनायफ्रा माबायदि जाखो आं मिथिलायलांलाहाय ओमफ्राय देखायलांबाय थानोसै आं ससे नै बेखौ होनो आइ बिशहरि नै बेलाय नै बायहेरानिखौनो देखायग्रोसैहाय नै बेलाय जादों आफा गणेश ठाकुर लिरगिरि पण्डित बिजनेस फालांगि आय उन्नति खालायग्रा नै आफा गणेशना थिंख्लिया नै थिंख्लिसो दंखायो सनाफोर ओमफ्राय आं सिङाव देखायसै बायहेरानिखौ देखायबाय बाथौनिफ्राय देखायग्रोबायना सनाफोर आंनि गरिब जिबनहाय नै सनाफोर जानला मोनलासो सिबिलाबायो आं जाफा बुरा नोंथांमोना गाज्रि मोननो नाङालै सनाफोर आंना इसिंना मोदाया आइ लोखियाहाय नै ओमफ्राय नै सानाव होनाय नालाय बिबारफोर रानजोब्बाय नै गाइखेर ओमफ्राय नै गासिबो नै ओमफ्राय आइ लोखिनि थिंख्लिया नै सनाफोर माराम जालायथारबाय थाखायानो थिंख्लिसे जाबायना नै ओमफ्राय माबा आबौ जोमोन बोराय जोमोन मागोना बोराय मागोना बुरि होननायमोनहानो ओमफ्राय नै आइ लिंगिरियाहाय सनाफोर ओमफ्राय थौदो हेपि दिवालीनिखौ आं एसे देखायसैला नै बेलाय बिदिब्ला नै मोनालायथारबाय आं हाखु दाखु जानला मोनला नै जेब्रे जेथो जोनलाबायनानै माबाबायहाय सान्द्रियाव नै हरग्रोनांसिगोन आं जि मोनालायबाय नै एखेबारे ओरै न'आवबो फुजा होबाय माबायना आं दा सान्द्रियावथ' होखांनानै बे गोजौआवसो थिखोबाय आं थालिर गायलायलायासै सनाफोर आंना नै माबायदि सनाफोर मोजां जादोंना गाज्रि जादों अननानै कमेन्ट सेक्सनाव खोन्थाहरनो दाबावथे दे सनाफोर नै गोजौआव खेबखोलाबायना होबाय आं नै ओमफ्राय नै जोंहा आब'आबो आंखौहाय लेंहरदों बेनिखायनो आं दिनै लामा दसे होखांनानैहाय फैबाय नै बेलाय दसे थांनि नै बिसिनाबो बाजैमोनाबो होख्लायदों आसोलफ्रा नै ओमफ्राय गाहायावसो होदों माथो बेलाय सानावहाय बेबायदि गेलेनानै बिराद फाइनाल जाबायना हेपि दिवालीनि बाथि होनाया सनाफोर नायलाय माबायदि हेपि दिवालीयालाय जोबलायबाय दाना ससे नायलांदोलाय खुसेंग्रा बाथोन जालाबायनोसै जोबनाय लोगो लोगो सनाफोर आं दा भिडिअखौ बेखिनियाव दोनसै जाबाबो बेनो जायाबाबो बेनो नायदो सनाफोर सोर गोथाव मोनो